लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बरायबाय। लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। बे टपिकआनो जादों नोंनि पान कार्डआ अरिजिनेल नंगौना नङा बेखौ बोरै चेक खालामो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबसिम नायगोन होननानै। बेनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटिउब नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थु। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदों फेसबुक पेजखौ फल' खालाम। पान कार्डखौ अरिजिनेल नंगौना नङा बेखौ चेक खालामनो थाखाय फार्स्टआव ब्राउजाराव थां। ब्राउजाराव थांनानै फिलिं टाइप खालामनानै सार्च खालामना हो लोगोफोर। सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि इन्टारफेस फैगोन। होमबा इनकाम टेक्सखौ थुना हो। थुनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर। होमबा गाहायथिं थां। गाहायथिं थांनानै नुगोन भेरिफाइ फान्ड स्टेटास बेयाव थुना हो लोगोफोर। बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर। बेयाव नोंनि पान कार्ड नाम्बार हो आरो बेनि गाहायाव नोंनि फुल नेमखौ हो। नोंनि पान कार्डआव माबायदि नाम दं बेखौ होबानो जाबाय, नोंनि फुल नेमखौ। बेनि उनाव डेट अफ बार्थ हो लोगोफोर। ओमफ्रायो बेनि गाहायाव नुगोन मबाइल नाम्बार। बेयाव नोङो पान कार्डआव मा मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेखौ होबानो जाबाय। जुदि नोंथाङा पान कार्डआव मा मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेखौ मिथियाबा आंनि इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन लोगोफोर। आङो सिगाङावनो पान कार्डआव रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ बोरै चेक खालामो बेनि सायाव भिडिअ लाबोखांखाबाय। होमबा आङो दा पान कार्डनि नाम्बार होनोसै। बेखौ पान कार्डनि नाम्बार आरो नोंनि नाम डेट अफ बार्थफोरखौ होखांनायनि उनाव मा खालाम, कन्टिनिउ थुना हो लोगोफोर। कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो नोंनि रेजिस्टार मबाइल नाम्बार अटिपि थांगोन। अटिपिखौ होनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव गाहायथिं थांनानै भेलिडेटआव थुना हो। होमबानो नैबे ओंखारगोन भेरिफाइ फान्ड स्टेटास, पान कार्ड इज एक्टिभ एन्ड डिटेल्स आर एज पार पान कार्ड। होमबा नोंनि पान कार्डआ अरिजिनेल होननानै श' खालामफैनाय लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालाम।